खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ डिउरान्ड काप ट्रफी दावबायनाया मुसलपुर बाक्सायाव रंजाखांनाय लाबोदों। रंजाखांनाय आरो रंजानायजों एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुंदांखासिन जोलुर बादायलायनाय डिउरान्ड कापनि 133थि खुंथायनि ट्रफी टुरआ मैया बाक्सानि मुसलपुराव जानानै थांबाय। दिनै गोजोननि नोगोर कक्राझाराव खुंफुंगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे फालिथायखौ खुंफुंनो थाखाय मुसलपुर गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे गोसो गुदुं दिन्थिफुंनाय 7A जोलुर बादायलायनाय खुंफुंनाय जादोंमोन, जेराव बिटिआर ओनसोलनि जोलुर मोजां मोनग्राफोरनि गोबां होंगो-दोंगो जादोंमोन। बे हाबाफारियाव बिटिसिनि मानगोनां बुंथिगिरि श्री काथिराम बर', मानगोनां इएम श्री दावबायसा बर' आरो श्री गौतम दासजों लोगोसे गोबां गुबुन मानगोनां सुबुं आरो जायगानि नोगोरारिफोरनि नुजाथिनायाव बाहागो लादोंमोन। बे जारिमिनारि हाबाफारिखौ फालिनो थाखाय सुबुं समाजा ज' जानायलाय आबहावाया रंजानायजों बुंफबनायमोन। बेनि मोननैसो सावगारिफोरखौ स्क्रिनआव होनाय जाबाय। नैथि खौराङावनो दङ गोनांथार फोसावनाय। मनजिब बर'नि अरिजिनेल डकुमेन्ट्स एबा फोरमानलाइ गोमादों। तामुलपुरनि नाग्रिजुलि खाथरबारि गामिनि मनजिब बर'नि गुबै अरिजिनेल डकुमेन्ट्स एबा फोरमानलाइ गोमादों। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला मनजिबा नाग्रिजुलिनिफ्राय बांगालिपारा नौवाखाता हाथाइसिम थांगासिनो दंमोन। गोमानाय बेसादफोरनि गेजेराव बिथांनि भटार सिनायथि कार्ड, आधार कार्ड, पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, एटिएम कार्ड आरो इन्डियान बेंकनि एटिएम कार्ड दंमोन। दावबायनाय समाव गोमादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जाय सोरबा मनजिब बर'नि वालेट एबा फोरमानलाइफोरखौ मोनबाय, बिथांखौ अन्नानै स्क्रिनआव होनाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामनो खावलायनाय जायो। मबाइल नाम्बारा जादों 8811048407 एबा 7638836965। फोरमानलाइफोरखौ रैखाथियै फैफिननो थाखाय मोनसे बान्था होनाय जागोन। जों सुबुं समाजखौ बे आयदायाव हेफाजाब होनो आरो मनजिब बर'खौ बिथांनि गोनां फोरमानलाइफोरखौ मोनफिननायाव मदद खालामनो खावलायदों। थामथि खौराङाव दङ सोरखारा 25 जुन इमारजेन्सि जाबसिननायनि सानखौ संबिधान हत्या दिबस महरै फालिनो फोसावना होबाय। मोनसे गोसोआव लानो गोनांथार रादाब, साख्रिनि आनजादफोराव सोंथि जानो हागौ। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ फोसावदों दि 25 जुन 1975 मायथाइयाव बारग' गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीजों हादरनि सायाव इमारजेन्सि जाबसिननाय सानखौ संबिधान हत्या दिबस महरै फालिनाय जागोन। माइक्रब्लगिं साइट एक्सआव अमित शाहआ बुंदोंमोन दि 25 जुनआ 1975 मायथाइनि इमारजेन्सिनि मानसि नङै सानायफोरखौ सहायनांनाय गासैबो सुबुंफोरनि गेदेर बिहोमाफोरखौ गोसोखांगोन। बिथाङा लिरदों 25 जुन 1975 मायथाइयाव बै समनि गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीआ तानाशाही सानस्रिखौ लाजिफोनांनानै हादराव इमारजेन्सि जाबसिननानै जोंनि सुबुंखान्थिनि जिउखौ गोदोना सेरथेना बुथारदोंमोन। लाख लाख सुबुंफोरा गावसोरनि जेबो गोरोन्थि गैयाजासे जोबथेसालियाव गारहरजादोंमोन आरो मिडियानि गारांखौ सिरि खालामनाय जादोंमोन। भारत सोरखारा बोसोरफ्रोमबो 25 जुनखौ संबिधान हत्या दिबस महरै फालिनो थिरांथा लाबाय। बे फोसावनाया इमारजेन्सिनि जाबसिननायनि 46थि बोसोरारि सानाव कंग्रेसनि बेरेखायै बिजेपि दैदेननाय एनडिएजों जागायजेननाय गाग्लोबनायनि सोराङाव फैदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव बाइकजों फैनाय दुथांफोरा सासे आइजोनि सनानि माला सेख'ना लादों। गुवाहाटीनि प्रागति पथ लेनआव मैया फुङाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादोंमोन। बाइकआव फैनाय सानै दायनिगिरिफोरा सासे आइजोनिफ्राय सनानि चेन लुथिदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा दुखुआव गोग्लैदोंमोन आरो ओनसोलाव रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदोंमोन। बे जाथाया फुंनि 6:30 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला गाग्लोबजाग्रा सासे जायगानि थागिरिया गाहाय लेनजों थाबायगासिनो दंमोन। नुगिरिफोरनि बायदिब्ला सानै दायनिगिरिफोरा गंसे बाइकआव आइजोनि खाथियाव फैदोंमोन, गोख्रैनो बिथांजोनि सनानि चेनखौ सिख'ना लादोंमोन।
जायगानि पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय आरो आथिखालाव दायनिगिरिफोरखौ सिनायनो थाखाय खाथि-खालानि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय भिडिअ'खौ स्क्रिनआव होनाय जाबाय। बाथि खौराङाव दङ गोजाम सरायघाट दालांखौ सामलायनाय खामानिनि थाखाय साननै बन्द' खालामबाय। गोजाम सरायघाट दालांखौ गोनांथार फाहामनायनि थाखाय साननैनि थाखाय अरायथा नङै बन्द' खालामनाय जादों, जायनि जाहोनाव गोबां ट्रेफिकआव हेंथा सोमजिदों। रेलवे बिफानआ दालांनि गुबुन गुबुन बिन्दोफोराव मोन्नाय गोबां फारागथिफोरखौ फोजोबनो थाखाय सनिबारनि हरनि 11 रिंगानिफ्राय गारिफोरनि थांलाय-फैलायखौ बन्द' खालामनो थिरांथा लादोंमोन। बन्द' खालामनायनि थांखिया गिदिर पाट मेला दालांखौ फाहामनो खाबु होनाय, जाय गोब्राब दाथायारि जेंनाफोर सोमजिहोदों, जायनि जाहोनाव दालांखौ बारनाय गारिफोरनि थाखाय गोब्राब जायो। रेलवे बिफानआ साननैनि गेजेराव गोनां फोसाबनायफोरखौ फोजोबनो सानथांखि लादों। बे समाव गारिफोरखौ गोदान सरायघाट दालांसिम लांफिननाय जादों। बबेखानि जालुबारिनिफ्राय आमिनगावसिम ट्रेफिक जाम जानायजों लोगोसे डायभारसननि जाहोनाव गोबां ट्रेफिक होंगो-दोंगो जादों। द'थि खौराङाव दङ डनार मन्थ्रि आरो हिमन्त बिश्व शर्माया आसामाव टेलिकम सिबिथाइ फेहेरनायनि सायाव सावरायदों। सा-सानजा ओनसोलनि जौगाथाय मन्थ्रि ज्यतिरादित्य सिन्धियाया सनिबाराव बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदोंमोन आरो टेलिकमिउनिकेशन सिबिथायनि फेहेरनायजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन जौगालु आयदाफोरनि सायाव सावरायदोंमोन। सावरायनाय आयदाफोरनि मादाव दङ सेथियाव, आसामाव डिजिटेल इनफ्राखौ साबसिन खालामनाय, 4G, 5G नि हाबनायखौ बांहोनाय आरो गोख्रैथि इन्टारनेट सिबिथाइ। नैथियाव दङ टेलिकम इनफ्राखौ सिबिथाइ होनो थाखाय मोनसे रोंग'थि गोनां खामानि मावग्रा हानजा सोरजिनायनि लामाफोर। थामथियाव दङ दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव नेटवार्कखौ गोख्रै फोसाबफिननायखौ रोखा खालामनो थाखाय गोदानफिन बिरोंदामिनखौ नाजावनाय। ब्रैथियाव दङ सा-सानजा गौथुमजों साबसिन गोरोबलायनाय। बाथियाव दङ डनारजों गनायथि होजानाय स्किमफोरखौ गोख्रै मावफुंनाय। स्निथि खौराङावनो दङ आसामनि हिन्जावसा बृन्दा काश्यपआ गान्दा संरैखाथि नाजानायनि थाखाय मुलुगनाङैनो जोंखांदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बृन्दा काश्यपखौ बरायदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि थागिबि बृन्दा काश्यपनि मावफुंनायखौ रंजानो थाखाय माइक्रब्लगिं साइट एक्सआव लिरदों, जायखौ गान्दा रैखाथियाव बिथांनि संदानग्रा खामानिनि थाखाय मुलुगनां थाखोआव सिनायथि होनाय जादों। बृन्दा काश्यपखौ इउनेस्क'नि मेन्ड एन्ड बाय'स्फियार प्रग्रामनि गेजेर हायुंआरि क'अर्डिनेटिं काउन्सिलजों भारतनिफ्राय सासेल' बान्था मोनगिरि महरै सायख'नाय जादों। बिथांनि गोनांथार बिजिरसंनाया मानास हायुंआरि पार्कआव गान्दा रैखाथि नाजानायखौ हेफाजाब होनो थाखाय जिअ'स्पेशियेल खारिखौ बाहायनायाव गोसो होयो होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। बृन्दा काश्यपनि बावसोमनाय आरो रोंग'थिआ बिथांखौ 11 हादोरफोरनि सा 15 लाइमोन बिगियानगिरिफोरनि गेजेराव मोनसे जायगा मोनहोदों, जाय आबहावायारि दिदोमथियाव बिथांनि गोहोम गोनां बिहोमाफोरखौ दिन्थियो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बृन्दा काश्यपखौ बरायदों, बिथांनि बावसोमनायखौ बाख्नायदों आरो बिथांनि इयुननि नाजानायाव जाफुंसार जाबाय थानो हास्थायदों। दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होदो।